थाइजौ गोमोनसो आरोना बे गोमोनसो बे गोथां बायदि नुयो आरो जि जाबावसै थाइसे थाइजौआ दासो खाना लाबोदों आरोना न'निफ्राय गोथाङावनो मोननाय बायदि नुयो आरोना बे थाइजौखौ मा थाइजौ होनो बेखौ मिथिया आरोना जानोखौनो बिराद गोदै आरोना बे थाइजौआ संख्रि लाबाय बानलु गोथां एबार जाखावसै थाइथामखौबो जाजोबगोन गोजाथार संख्रि फुलुंनानै होनोसै आरोना